Này, ê, gurung nama. Chelo. Malaba जाफेरदोंना थास' बिथ'रिजों थास' बिथ'रिमोन ना इयो थास' बिथ'रिजों अनला जा सङो आंबो जाफेराखै दिनैसो जाफेरगोन आङो नायनि र' माबायदि गोथाव जागोन ना जाया थास' बिथ'रिजों अनला एवाखै ओइ बेदर ड्राय फ्राय खालामनो नायदो ओइ एवाखै खाबा बर' आर'नाइ हटेल थालि भेज राइस एग राइस फिश राइस चिकेन राइस भेज राइसा बेसे 70 एग राइसा 90 फिश राइसा 120 चिकेन राइसा 150 फिश 50 चिकेन हाफ 80 प्लेन पराठा 30 टाका अमलेट 20 टाका मिल्क टी ब्लेक टी गथ'फोर आङो एक'लेन्ड मोखाङावहाय मोनसे रेस्टुरेन्ट खुलिदों हाबफैबानो जाबाय एबार फैबाथाय आंखौ लोगो मोनगोन बेहाय ओमफ्राय नै बे जाबाय मेनुआ बर' आर'नाइ हटेल थ' गासैबो जेसे इउटुब चेनेलखौ नायो बे रेस्टुरेन्टाव फैदै आर'नाइ हटेल एकदम मोखाङावनो हाबनाय लोगो लोगोनो मोनखागोन बेयो मा साइड जागोन हाबनानै लेफ्ट साइड फार्स्टआवनो नायखोदावबानो नुखागोन आर'नाइ हटेल होननानै दा हाबफैबानो जाबाय बिराद खम खमाव होगोन जोङो बिराद बुरजा बुरजा ओंखाम होगोन मा इखौ मा नायनो नेट पेकआनो गैला नै दिनैहाय खुलिया दिनैहाय नैबेखिनिखौ दिनैहाय लाबोजोब्बाय नैबेखिनिखौ संदों ना ओमफ्राय नै दाउ आथिंबो मोनगोन दै लोगोफोर ओमफ्रायहाय सोर सोर अमा बेदरजों मा होनोमोनलाय इखौ এইটো কি আছিল তো औवा मेवाइ आसार एकदमबारे अरुणाचल नागा थालि जानोबाबो हे मोनगोन बेनो जाहैबाय पस्टारा नै बानायनानै आङो इहाय आलायनानै दोनबाय सिगाङावबो दङ थ' हाबफैबानो जाबाय आब' सनानि रेस्टुरेन्टआव चिकेन फ्राय हटेलनि बिदि संब्रब जाहोगोन आङो लोगोफोर फैयोबा टेस्टि एकदम नै बेफोरथिंजाय कमप्लिट जाथ'वाखै मोजां बानायथ'वाखै बानायगोन लासै लासैनो हाय थी तुमने वादा किया था दै ना रानि माबा हांनो जि आराम जादोंहाय अमा खम इमा इयो इमा अ इन्स्टाग्राम नायदों नामा नोंसोरो इन्स्टाग्राम भिडिअ ओरैबायदि इन्स्टाग्राम बाप्पा इसोर सानैहा इन्स्टाग्राम अह मोनसे बुस्थुखौ देखायनो बावगारदों दा रानि जहा खुमब्रा नंगौना नङा इयो जोसा खुमब्रा 70 गीतांजलि गीतान किमान লৈছিলি तू 80 ना 70 मोनलाय हा 70 इनो 70 लाजादों जोङो माने सेरसेयाव 70 नो जोसा खुमब्रा होननानै फानदोंहाय नंगौना नङाबा नै आङो इसानि माबाखौ देखायनि दे जि साफा नुखायो आं इसानि बे फुलखौ बिराद फुल गायो इबो आं बायदि हाय
हेल' ओमफ्राय इयो जाहानि सैमानि फिसानि इनि फिसानि फिसाबाव जाहानि सैमानि फिसानि फिसा जाहानावबो बिदि सैमा दंमोन मुलि मोनजानानै थैदो ओमफ्राय नैबे मोनसेबाव माबा खानाय बायदिसो नुलायलाङो आङो इ बिबारखौ इसानिखौ आरो दंबावो आं जोलैसो लांनो लुबैबाय दे नै इ मोनसेया इ मोनसे एक्सट्रा इ मोनसे बेलेग वाव जि साफा जादों ना बेखौनो इबो बिराद माने नै मोनसे सेम नै खानाय बायदि मोनमारो आं इखौ बे मोनसे नैबे बेलेग नैबे गितानजलियालाय माबायाव दै होगोना होआखैलै माथो रानजोब्बाय बेबो बिराद बिबार गायो ओमफ्राय नै एक्सट्रा इ बेलेग नैबेबो पुदिना बिराद दंफां दङ इसानाव नै बिबारखौ नुदोंना मग्रेका ना मा होनोमोनलाय जेन्थ'खा बापरे हेल' मन्दिरा इसाना खेवालि फुल नै खिजाय गुलदावरि जि साफा साफा बारनानै दङ मानिमुनिखौबो जावायना होदो नामालै गितानजलि इखौ लांनांगोन खोमालै आङो नैबे मा कालार बा गुलदावरिया मिक्स कालार खोमा 9 बाजि जानोसै जोंहा ओंखाम जाबाय नोंसोर जानायाव आगोल आगोल थांथोंसै सानैया खामानि मावनायावसो खारखोमाना थायो मा मिथिगौ इयो मिथिदो ना थास' बिथुरिजों अन होनाय मोनजाफेरदोंमोन ना नोंसोर मोनजायाखै ना आंबो मोनजायाखै दिनैसो फार्स्ट टाइम ना बाथोन मा होनोमोनलाय इखौ चिकेन फ्राय गोरान ओंखामा बुरजा जागोन ना खम जागोनबा आंना किबा अगरा पात मा अगरालै मिथियां मा अगरा मोनबा इबा माबा अगरा बिलाइ खारै इहायबो अन होदो हो अगरा बिलाइनि खारै इथु कि सल मास देन्जार ओंख्रि मोनजायोलै इसानाव फैबा आङो हयथ' माबाखौबो नोंसिनिथिंजायसो फैनानै मिथिदो आङो गाम्बारी ফুলটো যে খাই যে এইটো মই ইয়াতে আহি কিনে সুৰবিহঁতৰ তাতেহে গম পাইছো बे बिलाइआ माबा फुख्रिनि जिं जिङाव माबायो बे बिलाइआ अगरा सिनाया अगरा माने फिथाइखौ जे खानायाव सिथाबो इ नङा ना बेनो खोमा इखौसो होनो जोंना अगरा कापुरा चिकेन अगरा माबा बायदि बोरैबा एकदम थायो इखौबो ओंख्रि जायो मिथिया नुदों मा जाद ओंख्रि जानोसै अगरानि खारै ओंख्रिखौ ओमफ्राय टेस्टआ माबायदि मिथिगोन आं दा बोरै होनो इखौ मायो आरो इ मायो इलाय थास'जों मोनजायाखै दे नोंसो जाबाय थानाय आं सोंनानैसो लानो ओमफ्राय नै बिबार लाजोब्बाय आङो बिनिफ्राय एल'भेरा लाबाय ओमफ्राय हायनिखौ मा होनोमोनलाय स्नेक प्लान्ट बेखौ मा होनो मोनथाम लाखाबाय आङो नै ओमफ्राय नै मोनसे इफोरो सब न' सिङाव गायग्रा प्लान्ट ना मिनि प्लान्ट ना मा होनो इदिखौ पार्मानेन्ट प्लान्ट माखो ए प्लास्टिकआव सोनानै ला र' नायलाय इ मानसि सासेया मासे अयथासार दे ओं सोना ला इ कि कालार हयथ' गुलदावरिथ' ओमफ्राय नै इबो मोनसे आरोबाव हर दावराव साल्ला बिराद दुस्त' इहायनो सो मा इनडोर प्लान्ट ओमफ्राय उनावहाय बे सिंथाराव मोनसे दं आं बेखौ सबसे मोजां मोनदों आरो नै ओमफ्राय नै मोनसे आरोबाव
नैबे मोनसे बे एक्सट्रा बेयो बेलेग दै ओमफ्रायहाय नै दा जायखौ आं बिराद मोजां नै गजानो गिबाय आं इखो ओमफ्राय नैबे मोनसेमोन बे जाहानाव दंखायो ओमफ्राय नैबे जाबाय इखिनिया इखो लांथ'ला थांनो ओंखारबाय जोङो गारि फैगासिनो लांनो फैबानो जाबाय ओंखारखांबाय सासे दुस्थ' गाबखावगासिनो न'आव थांनो होननानै थफ्ला थफ्लि लाबाय बिथिंजाय बिसोरबो नै खावालिफोरबायदि सिनावा आं ओमफ्राय बिथुआ जि माबा खालामगासिनो न'आव थांनो ओजा दाबो सफैया लांफैग्रायानो थ'यैहाय थांनि दस्सार बोरैबा मोनबाय आं थांसै दा जाबाय जोंना थौ गितु थौ